थिगानो दे खबरफ्रा मोजां देग्लाय नैबे मा होनना बुङो 110 बोसोरारि एनुवेल कनफारेन्सआव फैना माबायदि नांखा दे आरो मोजाङानो नांदों ना मा होनना बुङो नाथाय बोथोरा एसे गाज्रि खालामबायमोन आरोना खारन बेफोर गासिबो इसोरनि सान नंगौना नङा दिनै जोबथा हर बे जोबथा सानाव माने बिराद मोजां खालामना होबाय बोथोराबो इसोरखौ बाख्नायनांगोन आरोना बेफोर गासिबो इसोरनि सा दायो जोंबो गिर्जायाव हाबसै आरोना नैबेयाव नायदो जोंहा मा होनना बुङो ओरैबायदि समायना रमायना बनायबाय गेट गिर्जा न' डेक'रेसन बिदिनो नाथाय बोथोरा जुदि गाज्रि जानायमोनबा ओरैबायदि दुखुनांथावना जागौमोन आरोना नाथाय बोथोरा मोजां जाबाय इसोरा अनबाय आरो गावनि फिसाफोरनि आर'ज खालामनायखौ खोनासंबाय आरो बिदिनो जोंनो मोजां परिबेकफोरखौ होबाय आरो दा नै रंजा बाजा दिनैनि बे जोबथा सानाव बेयाव जोङो इसोरखौ खुलुमनो सिबिनो बाख्नायनो ओरैबायदि मोजां परिबेकखौ खालामनानै होबाय आरो जोंनो नै बिथांमोना जोंहा खालि दे सेंग्राफोर गोजा बिथांमोना गिर्जायाव हाबसिगोन दायो सार्भिसाव बिदिनो माने हबा होनना बुङोब्लाथ' जोंहा मिथिखायो कनफारेन्स होनना बुङोब्ला माने बेयाव सेंग्रा सिख्लाफोरा बांसिन गुरुत्त' होयो आरोना मा होनना बुङो जोंहा इसोरखौ खुलुमनो फैनायजों लोगोसे गाव गावनि सेहेराफोरखौ दिन्थिनाय गाननाय जोमनायखौ दिन्थिनाय नैबिदि गोबां सोलियो आरोना सेंग्रा बैसो लाइमोन बैसोआव थारमाने जोंहा बे मोनसे सक दङ बयहाबो ओमफ्राय आरो गोबां फटक लानाय भिडिअ लानाय नैबेफोरो सोलियो आरो दायो नैबे समाव जोंहा गिर्जानि सम जाथ'वाखै सार्भिसनि सम जाथ'वाखै बेयावनो दान्दिसे मानसिफोरा मा होनना बुङो फटक लादों सोरबाया भिडिअ खालामदों सोरबाया टाइम पास खालामदों नैबिदि सोरबाया बिदिनो लोगो हमलायदों लोगोफोरखौ नैबिदि आरोना नै नानि मोनाबो जोंहा फटक लाबायना मोजां ना मा गामिनि नानि मोनालाय कन्दरबिल थाफैदों दे गाबोन थांनांसिगोन ना फुङावनो थांनो बालायदोंमोनदां ने थांनो बालायदोंमोनदां खालमानसि नोंसोरनि खाथियावनो जालायसिगोन न बोरै गामियाव जासिगोन सिन्था खालामना खालमानसि मोनजालायगोन दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो बिदिनो सिंनि दा मोनाबिलिनि हाबाफारि आङो बेखौ नोंथांमोननो डिटेल्सै आङो दिन्थिनो नाजागोन आरोना लोगोफोर दिनै बिथांमोना जाहैबाय भलन्टियार्स दे बिथांमोना बिराद 110 बोसोरारि जथुमानि बिथांमोना रैखाथि हान्जा आरोना रैखाथि हान्जा बिबिसिनि माने गोबां खस्थ' खालामनांबाय दे बिथांमोना नैबे बोसोरनि जायफोरानोखि भलन्टियार्सआव फैदोंमोन बिथांमोना गोबां खस्थ' खालामनो गोनां जाहैबाय मानो होनना बुङोब्ला जोंहा बोथोराबो एसे गाज्रि जानानै होबाय नाथाय इसोरा जोंखौ अनबाय आरोना बे बोथोर गाज्रिनि थाखायनो बिथांमोना एसे खस्थ'खौ बांसिन मोनबाय आरोना नै आदामोना दे हामबायसै इसोरनि मुङावनो बयखौबो इसोरा आशिर्बाद खालामो दा आरो मोनाव आरो डिउटि दंबावोसो दे गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम जोंहा नै बिथिं फटक सुट सोलिबाय थादों हाय मा खबर मोजां दे मोजां ला फटकफोरा बेफोरनो मेम'रि जानानै थागोन नंगौना नङा उनाव आरो बेफोरबायदि जायगाखौ नागिरबाबो मोननाय नङा फटक खेबजानो होनना बुंब्लाबो नंगौना नङा औ दे मोजां खेब गोजौ खेबना गोजौ गाहाय खेबनाङा बै माबाखौ केमेराखौ ओरै बेलखायनानै खेब बिदि खेबबा गोजौ जायो
नङाब्ला आरो बे नोंनि अननायखौ मोननानै जोङो हसायैनो रंजानो बेयाव फैनाय गासैखौबो नों हेफाजाब खालाम नों दैदेन अफोरखौ जेन जोङो नोंनि इस्सा बायदि जिउ खुंनो हाथों नोंनि इस्सा बायदि जिउ खुंनो हाथों अफोरखौ अराय सम नोंनि इस्साखौ मावफुंग्रा अफोरखौ जों जानो हानाय बायदि जोंनि खामानियाव जोंनि साननायाव हनायाव जोंनि मावनायाव जोंनि मावखुलियाव जोंनि गासैयाव बे गासैबो आफा नोंनि अननायसो जिसु बे गासैबो नोंनि दयासो नोंखौ अनामोनब्ला सोरजिनाया अराय समायदों बे समायनायनि थाखाय प्रभु जिसु दिनै जोंखौ बाख्नायदों जोंनि बाख्नायनाय सिबिनायफोरजों जोङो गोजौ दैखांनो नागिरदों अ आफा नोंफोर गासैनि इसोरखौ जोङो खुलुमाबा थानो हाया बेयाव फैनाय साफ्रोमनि सायाव प्रभु जिसु नोंनि गासै बोरफोरखौ सारस्रिनानै होदों प्रभु नों महिमा गोनां आरो नों फोरोंग्रा इसोर फैदो प्रभु मोना समाव बे जोबथा समाव प्रभु जिसु नों जोंनि बाख्नाय सिबिनायनि गेजेरजों साफ्रोमखौबो नोङो गासै खैफोद आफोद दुखु दाहानिफ्राय गोजान खालामनानै नोंनि रंजानाय नोंनि गोजोननाय आरो नोंनि बोर गोनां बाथ्राफोर फोरोंनानै जों साफ्रोमखौबो गोथार खालामदों आरो बोलो गोरा खालामदों नोंनि खामानि मावनो थाखाय जों साफ्रोमनि सायावनि आशीर्बाद थाथोंसै जिसुनि मुङाव बिबार फाइनालि जोंहा दिनै जोबथा हरमोन आरो दिनै नैबे मोनाबिलिनि जि सार्भिस जोंहा बियो जोब्बाय आरो दिनैनिफ्राय बोसोरसेनि थाखाय जोंहा बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि जि बोसोरारि जथुमा बियो दिनै थुंगेबाय आरो फैबाय थानाय मोजां ना फैगोन बोसोराव लोगो मोनगोन फैगोन बोसोराव लोगो मोनगोन बोरिगामि बाप्टिस्ट मण्डलियाव आमजुलि दखरानि सिङाव थानाय बोरिगाव बाप्टिस्ट मण्डलियाव जोङो फैगोन बोसोराव 2025 मायथाइयाव जोङो लोगो मोनफिनलायगोन 2024 मायथाइनि दिनै बे जोबथि हर दायो दिनैनिफ्राय दक्षिण कयाबिल बाप्टिस्ट मण्डलिनिफ्राय दिनै जोङो ओंखारलांसिगोन आरो जायखारलांसिगोन आरो जोङो बोसोरसेनि थाखाय जोङो बे जथुमाखौ जोङो नेनानै थानो नांसिगोन